लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर भिडिअनि आपडेटखौ होनो मोनिया गोबावानो जाबायमोन दे, मानोना लोगोफोर बोथोरनि एसे रंजादोंमोन दे। लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि गुबै आपडेट भिडिअआवहाय। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थानाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 11 भिडिअखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। मानोना लोगोफोर जा बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाहाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 11 भिडिअखौहाय मैयाहाय बेलासिनि 3 रिंगासोआवहायनो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 11 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसोड 11 भिडिअखौहाय नायखांखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौ सोर नायबावनो थाखाय एक्साइटेड जाना दं बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां एपिसोडखौ नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो थाबैनो नोंथांमोननि गेजेराव रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै नोंथांमोना खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।